साबायखर बावनाय थादों आरो बे ओंथियानो जाहैदों बिथांमोननि जि रिलि खालामनाय दा लामायाव गोबाङानो नुगोन बाहा थांदों बाहा थांगासिनो दं बिथांमोना बेनि आन्दोआवनो दङ मुलुग गोजोननि थाखाय हान्थिनाय आरो जोंनि खौसेथिनि थाखाय हान्थिनाय बयनिबो गोजोन आरो खौसेथिखौ नांगौ बयनोबो जोंनोबो नांगौ आरो मोनफ्रोमबो धोरोमाव गावजों गाव एना एनि थालायाबासिनो खौसेथियै जोंनि बे मानसि माहारिया खौसेथियै थांबाय थाबानो जोङो देरहासार जागोन आरो जोंनि जौगाथाया फैगोन। दा बिथांमोनहा बुंलांदों दानि एसे सिगाङाव बुंथिगिरि बिथांमोनहा जोबोद मोजां बुंदों आं साबायखर बावदों बिथांमोनखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै आं दा बे समाव बिथांमोना मोजाङैनो मोजां सहैथों आफा आनान गसाइ पुर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपआ माने बोर सारस्रि हरथों मोजां मोजां सहैथों बेखौ मिजिं थिनानै आं दिनैनि बे बाइक रेलिनि गेजेरजों साफ्रोमखौबो जायफोर बाहागो लादों जोबोद खस्थ'यै हान्थिलांगोन बिथांमोनहा बिथांमोननिसिम आंनि रोजा रोजा खुलुमनाय सिबिनाय बावदों। इयुनाव बेबादिनो जोंनि धोरोमारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि आरो बयनिबो जौगालु हाबाफारिफ्राव धोरोम सिबिनायाव गोख्रों बाहागो लागोन बिथांमोना बेखौ मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय खुलुमबाय। गिबियावनो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय दिनैनि जि गोजोन फुंबिलि बेनि गोजोन हामलायनायखौ साफ्रोमनिसिम जोंनि गेजेरावहाय दिनै बिथां आरो लोगोसे जोंनि गेजेरावहाय बे दिनैनि बायगेरियाव नुजाथिफैनो हानाय जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बोसोनगिरि अजित बर' आफा लोगोसे जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बे समाव फोरमायनो आफादगिरि बयबो मोनसे ट्राफिक रुलखौ मानिनानै सोलिगोन आरो जों गेजेर गेजेर जि बोसोन होगोन बेखौ मानिनो गोसो गैयाबाबो लाखिनो गोसो गैया लाखिनांगोन नेथ'नो गोसो गैया नेथ'नांगोन गासिबो जि दैदेनगिरिफ्रा बुंगोन बेखौ जाहाथे बयबो समानै आब्रुथियै मानिलांनो थाखाय आङो साफ्रोमखौबो बे समावहाय गुरै खावलायखाबाय। मालाबा सुबिदा उसुबिदा जानो हागौ बेनि गेजेराव बयबो गावनि सुबिदा उसुबिदाखौ फोरमायलायगोन बेनि गेजेराव जों सावरायलायगोन दा बेनिखायनो जाहाथे बयबो हारसिं गोसोबायदि जाहाथे थाङालासे जोङो जयै सहैगोन जायगासिम जोंनि थांखिसिम आरो फैफिनगोनबो जों जि गोजोन थांखिखौ लानानै बे हान्जाखौ सोरगोन। दा जोंनि आलासि आफामोनहाबो बुंखाबाय गोजोननि थाखायनो बे हान्जाया सुरनाय जागोन। दा बेखायनो आङो बयखौबो बे समावहाय गुरै आर'ज गाबबाय हाबाफारिखौ जागायनोसै आङो बे समाव आलासि हांख्रायजानाय आलासि जोंनि बेखौ गामियाव जोंनि समाज सिबियारि बिथांखौ आङो बे समाव सिनायथि लोगोसे जोंनि जिल्लानिफ्राय आर'नाइ फालि लोगोसे सिनायथि होजाबोदों जोंनि बोसोनगिरि आरो गुरुदेव कालिचरन ब्रह्म ट्रास्टनि चेयारमेन लोगोसे क'क्राझार BS कलेजनि गसाइगाव BS कलेजनि रायो अजित बर' आफाखौ बे समाव सिनायथि होनो खावलायबाय। बे समाव जोंनि गेजेराव जोंहा दिक्षागुरु आफा दंफैयो बिराजमहन आफा बे समाव बे आफाखौबो सिनायथि होनो थाखाय आरो आं बे समाव सासे आलासि सिनायथि लाबावदों जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो आफादगिरि सतेन्द्र बसुमतारी आफा बेखौबो आङो गांसे आर'ज साबायखर थाबाय आफामोननिसिम गाव गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय आरो
आरो जोङो बे समाव हाबाफारिखौ गोबाव खालामालासै जोंनि हांख्रायनानै लाबोनाय मेनन मुसाहारि बिथांखौ बे आफाखौ दिनैनि जोंनि बाइक रेलिखौ जाहाथे गोजोनै जाफुंसारो आरो बेखेवनानै बा गोजोनै हान्जाखौ बरायनानै बेखेवना हरो बे समाव गुरै खावलायो। आसबादै जै दोनगिरनो खनदों खनथाम কলৰ গছত দি দিয়া কলৰ গছত সোমাই দিয়া नोंनि गोथार आखाइजों थुनाया फुरा जाफुंसारगोन ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप जय ओम सरासर ब्रह्मनि जय ओम सरासर ब्रह्मनि जय ओम सरासर ब्रह्मनि जय ओम एसे थांथाबावो खोमा नोङो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय